barandakin guys. Dari barbas kami. Ulah warna guys. Belakang guna. Wah. Jumlah penduduk di daerah Dukung Maupun guys. Ini adalah kafe panen lain ada yang bisa sudah dari kawan. Dan pemain sih ada dan kampungnya punya baik. Apa itu ada tiga pemain? Mana kalau kalah mana ada makasih itu kita sudah. Dia satu sekali. Rau juga lihat nah. Mulai deh bes lah. Berat bismillah ya. Garis boy. Bro. Pasar deh. Ya. Gak ada negeri deh pas. Tunggu di tanah saya. Ini bosnya ada tak? Pas asal gari di tanah. दा दतमानि साइन्स स्टुडिअ मानि बेनो बैयावनो आरो ओमफ्राय दा आंजों लोगोफोर दं खेबग्रा केमेरामेन गासिबो ब्लगारजोब नामा ब्लगारजोब बा बैयाव लागोन ना ब्लगाराव फैगासिनो बार जाबा थिग जागोन बा जायगाया deh. Bilang lele ber, kalin dem. Bilang misal, tu berkisah tu lagi bisa misal. Ay, first time lah prak lah. Mana aja kali gara roh ibar naik tu. Okay. Oh. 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 Parnai gede. Parnai gede. Ti kunci kalam naik gede. Oh. Ayo, first time tuh. First time bisa ya, nah, anak mani ui pas kayak bisa. Kecil sih namu belum? Deh. Wow, look for. Ini frame pun barang. Oh. Yang benar nah. Oh. Kita ada tipe nang. Bekai, keyboard bekai itu. Oh. Keyboard bekai itu. Oh. Keyboard le? Kau kehilangan bulu ah. Oh. Kau mana? Wow. Oh. Wow. Wow. Get talent here. Buria Hawaiiasla. Wow. Yes. Ayo, asing asal deh. Asing. Siapa? Mani solo gubernur mani yang menci klip hendak dong. Mani ini bisa kan ifrai. Ini bu, parfum ada renang, normal lu. Baik, lompat mana? Boy, lompat kan? Boy, baik, dah hagan ada isi. Baik, dah pus dah, biar biar lompat berapa ni benar kan ni, lihat ber. Om nang kan ada, orang baru ni pun nang hagan ni, dah hagan ni mana batai. Ni pasar ni, pasar di kali ni. Oh, pasar ni. Mana mana sis kah? Mana gaji pun orang ni, nak lagi. Gaji nak batai, ces ni, ces pasar ni saya. Gitu. Siapa nak bro? Oh udah. Mana bro? Tuain bayi di. Siapa nak?
मोजांलै गाइस फार्स्ट क्लिप होनायावनो हाबाय लोगोफोर ब्र'आ हामारबाय पारफेक्ट हाबाय आरोना एसे दै लोंफैलाबायबाय मेंसिबायना ओमफ्राय गैया गांबाय माखासे लायबावसै गांसिबायना माखासे बारिसिनबावसै देनजार समायना गायो दतमानि साइ स्टेडियाम थ'दो गैलालै सेस माखौबो बारबावदो दाना सेस जादो आथिं गोजा मारै बारगोन ओमफ्राय सेस जारलालै आइबो जादो दाना नैबे जायगानिफ्राय मोनसे भिउ हरनादो आरोना एसे मोजां जायगाया ओमफ्राय गाखोलांनो जाथावा आरोना बेनिफ्राय गाखोलांजाया ओंखायनो बै बिफांजों गाखोसै आङो उफाय गैया बिदिनो गाखोबानो दा बिथां सानसु नार्जारिया बेजों गाखोलांसिगोन आरोना गाखोजागोन दे ब्र' गाखोदो नोङो औ थाला दै ब्र' दा बिथाङा गाखोबाय आरो गाइस पार्कआव बारनो थाखाय औ बोथोराबो गाज्रिमोन गाइस दहाय अखा हाना होदो आरोना दा बिथाङा गाखोलांबाय आरोना गाइस दा सानसु नार्जारि ब्र'आ गाखोनो हाबाय आरोना गाइस सानसु नार्जारि ब्र'आ साइड फ्लिप होनादो आरोना गाइस बेनिफ्राय औ दे औ दा बिथां सानसु नार्जारिया बारबाय लागाव बारबाय आसोला नै बरिया हरबाय नार्जारिया बारबाय लागाव बारबाय आसोला नै बरिया बिथाङा मोनसे बारसुन नायदों बे फार्स्ट टाइम बारनाय आरोना गाइस औ दे फार्स्ट टाइम फैना आयौ बा मानिबालाय सानजों हिट बारनांगौलाय बाय मिथिबाय बरिया देन्जार दे लागायखानांगौ आरोना बिराद मोजां भिडिअ लानि ओमफ्राय औ बारदो दा बिथां सानसु नार्जारि ब्र'आ आल्ट्रा मडेल लाना दोन गाइस नै बारबाय आसोला नै गला बारबाय गाइस लागाव बुलार गला बारबाय गाइस लागाव बुलार जायगायावनो दा बिथां सानसु नार्जारि ब्र'आ सोला नै बे टायारखौ बारनायदो आरोना गाइस बिथाङा साइड फ्लिप होनानै बे टायारखौ बारगोन बारबाय आसोला बारबाय बरिया लागाव बरिया बरिया आसोलानि बेखौ टायारखौ बारनो नागिरदों दे ब्र' बारदो दे बेजों फैदों होनबालाय सालाय दे खोनाबाय होला हो दे होलागाय होसिबाय